बेनो आगोलावहाय जेरैहाय हाग्रामा महिलारि खल्ल' बोसोर सालायबोदोंमोन बियो मोजां रोखोमैनो खामानिखौ मावगासिनो दङमोन जेनोखि खामानि मावदों नंगौयै मावबोगासिनो दङ आरो जों नुबोदोंबो जोंनि बिटिसि एरियायाव जेसेबांनाखि लामाखिनि दङमोन लामाया जोबोद गाज्रिमोन गाज्रिनि रायजो बुस्रायनायफोरखौ नुबोबाय लेपटपफोर जाबोबाय खना गफा जेसेबांनाखि आन्डार डेभेलपमेन्ट डेभेलप जाबोबाय जेरैहाय आइवाइ न'खौ गासिबो मोनजोबनाय जादों दा जों हाग्रामा महिलारि सारखौहाय जोङो मोजां होननानै जोङो साननानै लायो अनसुलाबो हारिखौहाय बे हिसाबै जोङो दिनै गोसोखांनानै बेजोंनो अरायसम जों बेजोंहाय लोब्बा लानानै जों बिनि नांगौ बादि भटखौहाय जोङो बे सारजोंहाय जाहाथे जोङो बेखौहाय गोजौयै जों देखायबोनो आसा खालामनानै जोङो बाहाय जगदान लानाय जादों।